बाराव हामास आरो इजराइलनि दावहा नङा। बे बाराव आमेरिका आरो सिरिया इराकनि गेजेराव गिख्रंथाव दावहा। थारैनो जों सुबुं माहारिया बे बुहुमनिफ्राय बेफोरबायदि दावहाजोंनो लासै लासै जोबस्रांलांसिगोन नामा? थारैनो बाबा बांगानि बुंनाय बाथ्राया मोगथाङाव जामारदों नामा? एखनब्ला गंसे हादरा गिख्रंथाव बांग्रिजों सिलिंखार जानाय, एखनब्ला गंसे हादरा दैबानाजों सिलिंखार जानाय, एखनब्ला गंसे हादराव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों लोगोसे गोबां सुबुंनि जिउ खहा जानाय, एखनब्ला गंसे हादरसेजों लोगोसे दरसे हादराव गिख्रंथाव दावहा नांनानैबो गोबां रोजा रोजा सुबुंनि जिउ खहा जानायखौ आथिखालाव ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदिसो नुनो मोनसै। थारैनो बेफोर मानि थाखाय? फिन आरोबाव गिख्रंथाव गाग्लोबनाय। आमेरिकाया जर्डान गाग्लोबनायनि थाखाय फिननाय होदों। सिरिया आरो इराकनि गं 85 नि बांसिन जायगाफोराव गिख्रंथावै गाग्लोबदों। कामान्ड कन्ट्रल रुम रकेट मिसाइल रिजार्भआव गिख्रंथाव गाग्लोबदों आमेरिकाया। आमेरिकानि बे गिख्रंथाव बिरखंजों गाग्लोबनायाव गोबां उदखारिफोरनि जिउ खहा जादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आमेरिकाया इराननि खुद्रा फर्सखौ गिख्रंथावै गाग्लोबदों होननानैबो बे समाव मिथिनो मोनबावनाय जादों। जर्डान गाग्लोबनायाव आमेरिकानि रौनियाफोरजों लोगोसे सा 40 नोगोरारिफोरा जिउ गोमादोंमोन। मोनसे गोजोनथाव खौरां। कक्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। कक्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।